ओइ नानि मान गाबखो नोङो बे लामा गिदिराव थानानै मा जादों मानसिया बबिसो ना मासोब्रा होद थांसैलां रथ'आ दा मानो थांनो नागिरखो नों बबेब्ला आंखौ दोनलांना नोंसि हा दोनलांनायाथ' दोनलांलै आङो जारौ ओमफ्राय नोंसिनि गामियाव बे जायगायाव आदायालाय जोंनि गामिखौ मा सिन्था खालामदों आं जेरै लेङो बिथिंल' थ'नानो सोर बिमाया जोनोम होआ नोंखो दुर्गा सरस्वती बायदि सोर गसाया सोरजिहरा नोंखो मोदायजो बायदि गांजेमा सायनो आइदै नोंखौ नुजेननायनि उननिफ्रायनो गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायो